तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग इउटिउब चेनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइसमोन। तो बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ बानायिया तो दिनैसो होलायदो। तो भिडिअ होनायनि जाहोनखौ नोंथांमोना एसेबाबो हमना मोनदों। मानो होनबा आंनिया मोनसे प्रब्लेम जादों दे गाइसमोन, बिराद गिदिर प्रब्लेम आंनि थाखाय आरोना बेयो। मानो होनबा बेबायदि कर्टआव थांलायलायनो गोनां आं दिनैसिमहालागै प्रब्लेम बिदि फेस खालामनो मोनफेराखै नालाय। तो आंनि थाखाय बिराद गिदिर प्रब्लेम आरोना बेयो। नोंथांमोननो आं फोरमायना होनि। जों मेगना नायनो हायाखै गाइसमोन, एकदम फिसा फिसा जालायलांबाय आरोना मेगना, बिराद सान्दुं जादों। ओमफ्राय बे गारिया एक्सुवेलि आंनाव बेयाव सब कागजफोरा दंजोबखायो, बेनि प्रब्लेम गैखाया आंहा। ड्राइभिंआबो आंनाव डाइरेक्ट माने मेन ड्राइभिंथ' गैया, खिन्थु लार्नारा दङ आरोना आंनाव गाइसमोन। लार्नारा दङबाथाय बेजों आंहा जेबो प्रब्लेम गैया। हेलमेट दङ, लार्नार दङ, सब गासै दंजोबो आरोना। ओमफ्राय खिन्थु आंनाव मोनसे फैदों, केसनि नटिस फैदों आरोना आंनाव मोनसे। ओमफ्राय बियो माला आं हमजाखो आं बेखौथ' जेबो माबा गैला, आंहा गोसोआव गैला आरोना। सिगाङाव आङो हमजादोंबाबो जेनेबा बे गारिजों हमजायाखै, आं बेलेग गारिजों हमजानो मोन्दों आरोना। ओमफ्राय दाखालि आंनाव केसनि मोनसे नटिस फैदों जे नोङो कर्टआव हाजिर जाहैनांगौ 19 तारिखे, बिदि मोनसे नटिस फैदों आरोना। ओमफ्राय बे नटिसखौ आङो बारा इसिबां नलेज गैखाया नालाय बेफोरनि सायाव, थ' आं बुजि मोनाखै आरोना गाइसमोन। बेनिखायनो आं दा थांनो नागिरदों थानायाव। थ' थानायाव जोंनाथ' गरेस्वर, खिन्थु आङो खाथियावनो थाना दङ मोनसे सुवापुर होननाय, बे थानायाव थांगोन आरोना। ओमफ्राय बेनि असिजों आं एसे रायज्लायनानै माने इनफरमेसनखौ लानि आरोना आं बेनिफ्राय। थ' मानि थाखाय फैदों, मा जादों बेबायदि। थ' आं मा खालामहैनांगौ, कर्टआवबो खनसेबो थांफेर मोनाखै नालाय। थ' आं बेखौ सोङैनो एसे रायज्लायना लानि आरोना। आं बेनि थाखायनो नोंथांमोनखौबो बुंनो सानो जे नोंथांमोना गारि सालायोबाथाय आरोना एकदमबारे जेबो डकुमेन्ट्स गैया, जेबो कागज गैया, जेबो ड्राइभिं लाइसेन्सबो गैया, हेलमेटबो गैयालासिनो बिदि जानला मानला सालायनानै हमजाखानाङा मालाबाबो पुलिसजों, मिथिबाय। आरो सोरबा सानो आरोना सेंग्राफोरा, पुलिसफोरालाय मा एदलाबनो हानो आंखौ, बिदि मोनसे गावनि फिलिंसआवनो माने दमखौ गाव माबा खालामना लायो आरोना। खिन्थु बिदि भुलावबो खालामनाङा, मानो होनबा पुलिसजों हाखाया, जेमानबाबो नांनो हाखाया। बिसोरो बिराद डेन्जार। नोंखौ गोसोबा जानला मानला केस बानायनानै नोंखौ सोनाबो दोननो हागौ आरोना पुलिसा। थ' बेनिखायनो पुलिसजों मालाबाबो बिदि नांनो साननाङा गाइसमोन, नोंथांमोनखौ बुंखायो आङो। ओंखायनो आरो गारिफोर सालायोबा जायखिजाया बिदि ड्राइभिं लाइसेन्स गैया बा माबा मोनसे नोंनि गारिनि कागज गैया बा हेलमेट गैया, बेबायदि मालाबाबो सालायनाङा। जे हमजागोन थांखागोन रग' एकदम खस्थ' खालामनानै खामायनाय फैसाफ्राबो सेस साफा जाजोबगोन ना। ओमफ्राय दा आंनानो दा बेसेबां फाइन नांदों आं बेखौथ' बारा हमना मोनाखै। आं दा थांनांगोनसो मुसुलपुराव, कर्टआव थांनांगोन आरोना 19 तारिखे। दा बेनि थाखायनो आङो असिजों खनसे रायज्लायना लानि, मा प्रब्लेम, मानि थाखाय मा बेसेबां फाइन होनांगौ, आं बेखौबो बेयाव लिरनाय गैया नालाय नटिसाव। थ' बेनिखायनो आङो एसे रायज्लायहैनि आरोना। ओमफ्राय फाइनबा होनांगोन ना होनाङा बेखौबो मिथिला, खिन्थु होनांगौबाथ' आं गोग्गोम होखानांगोन। मानो होनबा आगोलाव आंहा जि गारिजों आङो हमजादों, बे गारिया आंहा बे गारिखौ सालायनाय समाव आरोना ड्राइभिं लाइसेन्स गैयामोन आंनि आखायाव। थ' ड्राइभिं लाइसेन्सनि थाखायथ' आरो बेसेबां फाइन नांगौ बेखौथ' मिथिया। ओमफ्राय बे समाव आरो जि टाइमाव हमजादों आं बेयावथ' आं हेलमेट गैयिनि थाखायसो लाखिजाखादों। थ' होमबा हेलमेटजों लाइसेन्सजों गासैखौबो जुदि प्लास खालामजोबना हायोबा थांखाबाय आंहा गोग्गोम सेस रग' थांखागोन आरोना फैसाया एकदम। दा बेनिखायनो गिगासिनो आङो। थ' नोंथांमोना आं नटिसखौ देखायनानै नोंथांमोना सोरबा फोथायाबो जानो हानांगौ। फैखायो आरोना, नटिस फैखायो। जोंनि गामियाव सानै फैदों दा, नायनोबा देखायनानि आं। थ' नोंथांमोनाबो बेबायदि मालाबाबो गारि सालायोबा जानला मानला नङा आरोना, एसे सेफटियाव सालाय। कागजफोरखौ ला, बानायनानै ला, गैयाबाबो हेलमेटखौ गान, नङाबा बिराद रिस्क जानो हागौ आरोना। माहाजोनफोरनि थाखाय प्रब्लेम गैया, खिन्थु एसे एनै जेनेबा एसे जोंफोरबायदि गोरिब मानसिनि थाखाय बिराद प्रब्लेम ओंखारो आरोना बिदि फैसा हैनांबा। थ' देखायनो आं नोंथांमोननो नटिसखौ, सोरबा फोथायाबो जानो हागौ। थ' गाइस नै बेनो आरोना नटिसा, नैला बेयाव चिफ जुडिसियेल मेजिस्ट्रेट बाक्सा आरोना बेयो। बे कर्टनिफ्राय फैदों। नै सिलखौ नुदोंना गाइसमोन, सिगनेसार विथ सिल अफ द कर्ट, बे कर्टनिफ्राय फैदों आरोना आंनियाव। बेनो कागजआ। बेयाव माबाखौथ' खिथायाखै, जास्ट हाजिर जानो होदों आंखौ 10 AM 19 तारिखे आरोना फुङावनो। बेयाव आं थांनांगौ कर्टआव, खिन्थु फाइनखौ बेसे होदों आं खिथायाखै, मिथियाखै आरो। ओमफ्राय सेक्सननि माबाया बिथिं दंजोबो, नै मायाव बेसेबां फिस, नै नोंथांमोना नुदोंना गाइसमोन। नोंथांमोना सोरबाफोर जुदि नायनोबा फाइना बेसेबां माबाया केसाव मा फाइन बेसेबां जायो बेखौ नायनोबाथाय नोंथांमोना नैयाव नुनो मोनगोन आरोना। नै
स्क्रिनशट मारिना ला गाइसमोन ओमफ्राय नोंथांमोना बेखौ मिथिगोन होमबानो जेनेबा बेसेबां फाइन मा केसाव बेसेबां फाइन ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा बेसेबां फाइन बेफोरखौ मिथिगोन बेनो आरोना प्रब्लेमा आंहा थ' गाइस आं दा थांनो नागिरदों कर्टआव लायनो आंहाबो थानायाव थांगोन आरोना गाइसमोन आं दा थानायाव थांना उसिजों खनसे रायलायना लानि माबायदि मा प्रब्लेम माबायदि सल्भ खालामनो हागोन आं बेखौ नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो दे गाइसमोन गाइसमोन दा नै आं ससे फैबावनानै लोगो सासेखौ नेदों आरोना लोगोआबो थांगोन जेनेबा आंहा इसिबां माने रावखौबो सिनाया नालाय थानायाव पुलिसफोरखौबो लोगोआ सिनाय मोनो आरोना असिजोंबो एसे मोजां सिनाखि दङ बेहा बेनिखायनो लांफानो नागिरदों आरोना बेखौ नेगासिनो आं फैनो ओंखारदों रायलायनोसै थांनानै थानायाव ना मा बुङो गाइसमोन नेगासिनो दा माला मोनफैगोन बिराद प्रब्लेमलै गाइसमोन बेनिखायनो गारि सालायोबा एसे सेफटि सालायो आरोना नङाबा गावखौ दमखिनानै पुलिसफोरा जेबो हेदलाबनो हाया मानो हाया होननानै जुदि सालायलाङोबा जे हमजाबायबो थांखाबाय पुलिसजों आखाइया जेरैबाबो नांनो मानो होनबा बिसोरहा पावार दंखायो नङा होमबा गाइसमोन बिसोरो जायखिजाया केस बानायनानै सोना दोनबाबो जों जेबो हेदलाबनो हाया बिसोरखौ मा बुंनो दा फैग्रोथोंसै लोगोआ ना मा बुङो गाइसमोन थांनोसै जोङो थानायाव गाइसमोन नै आंना लोगोआ मोनफैबाय एसे पुलिसफोरजों बियो मिलायनो हायो आरोना एसे सिनायलायनाय बेनिखाय लाना थांफानो नागिरदों आङो खनसे रायलायहोनि आरोना हाय होनदोलै प्रेम भाइ प्रेम जोंना लोगो आरोना जों दा सानैबो थांगोन थानासिमहालागै थानायाव थांग्रोनोसै मा जायो भिडिअबा खालामनो मोनो ना मोना बेयावबा नायलांबायल' थादो दे गाइसमोन A few minutes later. रायलायखांबाय आरोना थानायाव हाबनानै खिन्थु आङो थानाखौ नोंथांमोननो देखायनो हायासै माने भिडिअ लानो होआखै आरोना बेयाव बिराद मोजां गोजा पुलिसफोरालाय रायलायनो एसे फ्रि नांदों आरोना गासैखौबो ओमफ्राय दायो नांनाया आंना सेक्सन 181 आरोना सेक्सन 181 बा उइदाउट ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय आरोना आंना बे समाव ड्राइभिं लाइसेन्स गैयामोन दाथ' दा दङ खिन्थु बे समाव गैयामोन आरोना आंना ड्राइभिं लाइसेन्स ओमफ्राय बेनि थाखायनो दा आं फैसा हैनांगौ दा फाइन नांदों 5000 थाखा थांलायसिगोन आंना ज्राव सेस फैबायलै जेनेबा सिमांफोरा माबा माबि सानगासिनोमोन फैसा गैखाया ओरैनो दा नांना होलायबाय थांलायबाय नै 5000 थांलायसिगोन दा 19 तारिखआव थांनायनि खरस मुसलपुरसो थांनांगौ नालाय जोंना मुसलपुर बाक्सा डिस्ट्रिक्ट उकिल हमबाथाय आरो थांलायबाय बेयावबो एसे ना सेसलै बेथोनोबो गाइसमोन नोंथांमोनाबो एकदम केयारफुलि सालाया आरोना गारिफोरा एकदम हेलमेटफोरा लाखा नङाबा जायगायाव फैसा लायालासिनो सालान दानना हरोबाथाय थांखानांबाय कर्टआव बुरजा थांखाबाय नोंना गोगोम थांखागोन ड्राइभिं लाइसेन्स गैयाबाथ' थांखाबाय आरो ओरैबायदि डेन्जार आरोना दा आंनाथ' हैनांसिगोनानो उपाय गैया गाइसमोन 5000 थाखा खिलायबाय मा जागोन मागोनि इन्जय खालामनो फैसाफ्रा थोखायाखै आरो थांबावलायसिगोन नै मा बुंबावनो गाइसमोन नोंथांमोनाबो एसे केयारफुलि सालायदो ना मा बुङो आंना भिडिअआ दिनैना बेनो जाबाय दे गाइसमोन भिडिअ बानायनोबो सम मोनाखै प्रब्लेमाव प्रब्लेम बेनोसै मा बुङो गाइसमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन नामा गाइसमोन नोंथांमोनखौ बाय बाय दे गाइसमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय